Hey guys, Khulumbai Minina angni gubuन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दायो जोङो पेकिं सेकिं खालामनानै ओंखारखांबाय माने थाइलेन्डनिफ्राय दायो जों थांफिनसै आरो ना गुवाहाटीयावहाय थांनो गोसो गैयाबाबो थांनांसिगोन गाइस स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो नामा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओरैबायसा बुरजा जाबाय जोंनिया बुस्थुफोरानो थोला नै गाइस दायो जोङो दख'नाखौ फट' मोननैसो लानो थाखाय गानलायबाय आरो ना ओमफ्राय दायो ड्रेस चेन्ज खालामनानै लाफिनबाय आङो एसे कम्फर्टेबल जानायनि थाखाय दा रेडि जाबाय थांनो थाखाय रेडि जाबाय जों दायो थांनो थाखाय थांसै आरो ना चेक आउट खालामनानैहाय थांनोसै ओमफ्राय आं दै सेन्देल बायनाया नै थांसैथ'दो ओरैबायदि गोदोर ओरैबायदि मोजां बिसोरनि एयारपर्टआ माने गोदोर माने गेदेर आरो ना बिथांमोननि एयारपर्टआ बिराद गेदेर ओमफ्राय नै जोंना माल बुस्थुआ बे सानद्राय मोखा थिखोबाय थादो दायो आं एसे आरामाव दोङो आरो ना आं मोनसे ट्रलि फिसाखौ लादों ओमफ्राय दायो जोङो होखांजोब्बाय जोंनिया कमप्लिट जाजोब्बाय दायो गेट नाम्बार E6 आव थांसै So guys, दायो जोङो बेंककनिफ्राय कलकाता थांसै आरो ना स' कलकातानिफ्राय गाबोन माने मोनायावनो जों मोनायावसो सहैखागोन नालाय दा मोनानि फ्लाइट दा 10टासो जासिगोन आरो ना टाइमा स' 10टासोआवहाय आंहा फ्लाइट दङ माने जोंहा Thank you and no voy a visitar ओमफ्राय गाइस नायलाय भिउआ ओरैबायदि मोजां नुदों माने बेंकक सिटिनि भिउ ओमफ्राय लाइटिंजों लाबजों बिराद मोजां नुदों आरो ना ओमफ्राय जिथु एर'प्लेन सिंनि लाइटफोरखौ अफ खालामजोब्बाय बेनि थाखायनो बाहेरनि स्रां स्राङा बिराद माने मेगनाव गोलैदों ओमफ्राय 3 आवार्सनि उनावहाय जोङो सहैबाय कलकाता नै ओमफ्राय बेल्ट नाम्बार 14आवहाय जों जोंनि लागेजखौहाय नेगासिनो आरो मोनफैबाय कलकाता एयारपर्ट मोनफैबाय आंना रेलाय आं माहा गाखोना दं रायगोन खोमालै लासिंसिं आंखौ बोग्राया फिदिंदो माबायसा आराम नाङो नोंखौबो आं दा उनाव फज'गोन दे आंखौबो सोरबा दिन्थिखाना लाबोनायबा जाबाय डेन्जारलै सालायग्राया जोंनिया नै दायो जोङो बेग सेग लाखाबाय ओमफ्राय बेग सेग लाखांनायनि उनावहाय जोंहा दसे उनावसो फ्लाइटआ दंफिनो नालाय कलकाता टु गुवाहाटी बिनि थाखायनो जोङो एसे माबा मोनसे जानानै लानोसै आरो ना जोंथ' डिनार खालामनाय जायासै नालाय मा
नै दायो जोङो जोंनाथ' फ्लाइटआ खैथायाव दंमोनथाय ओमफ्राय नेनांगौ जाबाय जोङो दसे जबाय ओमफ्राय जनानै थानायाव गथ' सासे जोंजों जि गेलेफैबाय थाबाय आरोना अन्थ'थावनो ओमफ्राय नै फाइनेलि गाइस थांनानै मोनहैमारबाय जोङो गुवाहाटी एयारपर्ट ओमफ्राय नै जोंना लावदुमा आंखौ लांफैदो आरोना खुसि जादों हिन्जावा लैलै हौवा फैनायखाय खुसि जादों हेपि आङो लावदुमा लांफैनायनि थाखाय आंखौ लांफायाखै ओमफ्राय आं लांफैनो होखायाखैलै ओरैसो आरो मार गोजान सोरो बिदिब्ला माल माथाफोरा थांसै आरोना जोङो मेदाम हाबदो गारियाव नैलै दिनैसो न' मोनफैनानै बोरैबा मोनबाय आयौ मा नों माबा हेन्ड ब्रेक सेक होआलासिनो आंखौ बुथारनो नागिरदों नोंलाय दासो एनजिअ मोनफैनाय मानसिखौलाय बा आंखौ थैथारनांलायलाय थांलाबो आङो सेन्देला नायनाय जा मोजांना आंनि सेन्देला गाइस अमा बेदर बायना लाबोबा अमा बेदर मोनजायाखैना न'आव संनाय बेगा ओइ नानि आंखौ गोसोखांनो हायाखैब्रा नोंलाय नानि आं रागजादोंलै हा होसागोन ओमफ्राय आं रागजादोंथ' इमान गोबाव थानानै मानसिया आनै नों आंखौ गोसोखांनो हायाखै आनै गोसोखांनाय आयै सना नोंसिनि थाखाय आं माबा माबि लाबोदो दे उनाव खिथागोन आङो दिनै खिथाया ओमफ्राय आङो लावदुमनि थाखायबो बिराद माबा माबि लाबोदों जोंनिया माइनाव गैयाबा ओंखामा रावनियाबो हाबा नंगौना नङालै ओरैनोसो होथारदों खोमा ओंखामा ओरैनो थायो फाजिया आया जेनेबा तारमाने इदिसो बुंनाय जाबाय आं बिराद जायो आं जानानैसो ओंखामफोरखौ फोजोबो नङा नों थाबाला नों जाखायो नालाय भाजि साजि इन्ट्रेस्ट मोना जा गग्ल' गाग्ला जाजोबो आरो ओंखामखौलाय जाया जोंसो जायो ओंखामखौ तारमाने आं बिराद जानो हाग्रा नामा बोरैबा आनैया होनगासिनो माइनाव थानायबा माइनावखौ नायनानै ओंखामखौ जासिगौमोन बुंसिगौमोन जालायलायबावफ्रा नायनानैसो जानोसैमोननो मा जाखो नों आंखौ गोसोखांना हायाखैमोन लावदुम रागसो जादोंलै माबोरै गोसोखांब्रा नों फनखौ हमाबा बोरै जानांगौ फन हमा माने आंनियाव भिडिअ खालामो नालाय इउटुबनि थाखाय भिडिअ खालामाबालाय बोरैथो जानो नोंसोरनो फन हरदों ना गैया ओमफ्राय आंखौनो हराखै सोरो इयो फन हरनो माने सोलाबाना भिडिअ सिडिअ खालामो फुङावनो सिखारो ओमफ्राय गाइस टाइमा 2 घन्टा फास्ट माने थाइलेण्डआव जुदि 8टा जादोंबा इन्डियावहा 6टा आरो दा इसां माने लेट माने टाइमा ओमफ्राय ओंखायनोथ' सानदोंमोन आं माने आंखौ गोसोखांदोंना हायाखैबा बिसोरो बोरैबा बिजिलै लावदुमा दे नायलाय खामानि जायाखै माथो मावगासिनो दालाय माथो जाबाय बेखौनो बुङो आं गैयाबा नोंनिया मोनसेबो लाइफआव बुस्थुआनो जाया मिथिबाय हा मिथिबाय आं गैयाबा नोंहा बुस्थुआ मोनसेबो जाया लाइफआव ओंखायनो आंखौ नों गुरु बायसा मानिनांगौ मानिगोन ना मानिया गुरु आइ एम दा गुरु बोरैबा होनसोबायब्रा कमेन्ट्सफोरखौ बिबिएस आं खिथाहरदो आंथ' थाइलेण्डआव थानानै कमेन्ट्स नायनो सोलाबाखै बोरैबा हामा लिरसोबाय सोरबा दै थानायाव ड्रेस गिदिर गाननानै हाबनो होआ नुवाना ओमफ्राय जोंथ' बिकिनि गानाखैना जेनेबा फिसा गानदोबाबो गिदिर ड्रेस गाननानैथ' थांनो होआना बेलेगा जि बुंबाबो आहा लावदुमा जेबो बुङाबानो जाबायना नङा इनो थांनानै माबाबानो जागोन गावस्रा थांनो मोनाखै नालाय सोरबाथ' बुजियो सोरबा होनसोदो आरो बा बिराद देखायद्रायो दासो गाननो मोननाय बायसा देखायदो गिदिर ड्रेस गाननानै हाबनो होआ मानोना होनबा दैयाव माबानाय जायोना बिकिनिसो गाननांगौमोनलै लावदुमानो आं बिकिनि गाननाय फट'बो दोङो गाइस आं होआखै मानो होनना बुंबा नोंथांमोना मायबा मायबि होनगोन सोरबा इनि थाखायनो होआखै आरो ना बिकिनिल' गैया दे होमबा आं लावदुम बुंनायखायसो मानिबाय नङाबाथाय सोरबा होनबाबो मानिनाय नङामोन
Nama. Angni udiklay man di siapa? Oi, sanskali nung yang kamu sana ni gede sana yang sampai nade nih berarti. Hei, jangan. Nana, di nana ini kok. Puru kan sih. Hei, Pregnant, baik sana udah nengko. So guys, Mwnfwibai birat mojang moनबाय. So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you. ओमफ्राय न'आव मोनफैनानैसो न'नि ओंखाम ओंख्रि जानो मोनसिगोन आरोना. दा मा जागोन आं नोंथांमोननो दिन्थिगोन. नै guys मामा संदो थास'जों मा ना मोनलायानो खावै ना. बैयावलाय दै जेबो गैला आरो. Nah, ini laudum ni songai menjadi lagi guys, muri gonta. Jadi lau ha kabai, naya na dini na, naya na, muri gonta. Murni ji man dia wadi. Ini man.